दावदै नों मानो ओंखाम जादों? ओंखाम उखैनायखाय ओंखाम जादों आं बाजै। आं नोंखौ माइरं जावनो खिन्थादोंमोन ना? नों ओंखामखौसो जाग्रोबाय आरो दहायनो सानजौफुआव जानाया थोआसै। बाजै आं ओंखाम उखैसो गारदों बेनिखायनो जानो लादों। बे ओंखामा नोंसा आदानिसोमोन। नों मानो बिनि ओंखामखौ जानानै होनांगौ? ओंखामा माबार जा आरो संहैफिन दानो। र' बाजै आं ओंखामखौ जाग्रोनि बिनि उनाव आदानो संगोन। ओंखामा माबार जा आरो ओंखामखौ संनानै दोनफिन नोंसा आदानो बिनि उनाव माइरङा जाव। बाजै आं फुंनिफ्रायनो खामानि मावदों आं दसे रेस्ट लानो मोनगोन ना? मानो रेस्ट लाबाय थानांगौ जाखो? सिख्ला मानसियानो इसिबां बादुलि नामा? खामानिया माव होमबासोलाय उदैखौ सुफुंनो हागोन दा। ओरैनो उदां उदां मोनजानो लुगैबा जानाय नङाना? सोरबाखि खामानि मावालासिनो मोनजागोन? बयबो खामानि मावखानांगौ बेनिखायनो ओंखामा थाबैनो जा। ओंखामा माबार संहैदो। आयौ बाजै हांग्रि मोनदिया आंखौ मालाबाबो बिदि बुङामोन। आं एसेबां आलाय सिलाय जाबायना आंनि जिउआव रावबोआनो गैलाना। आयौ बाला आंलाय माथो जेरैबो जारलासो जाबाय। मानि एसेबां पाप नांखो आंहा? मानि एसेबां? ना सन्थलाखौ थगायनायनि थाखायसो पाप नांबाय आंहा? सन्थलाखौ थगायामोनब्ला आं पापखौनो नांनाय नङामोनदां। जागोन दे आइ आं नोंखौ लायनो थांगोन। दे आइ आं नोंखौ दा कल खालामगोन दे आइ। बबेसिम सफैखोनो? माबालै एन्टनिय' मोननावसो दंहैयोनो। मा? बिसोरनावसो मोनहैलायबाय बियो? न'आव फैयालासिनो मानो बिसोरनाव थांनांगौ बे? सानैबो फैदोंनो जापाननिफ्राय बेनिखायनो गावसिनाव लानानै थांजोबबाय। आं दा बेखौनो लायनो थांनि। आंबो थांफागोन। नाङा दे आं हारसिंनो लायगोन। नों दखानाव थांबानो जाबाय। जोंलारिनानो माबायदि आखल बियो? एफा गोजाननिफ्राय फैनानै न'आव हाबफैयालासिनो बिसानावसो थांग्रोबाय। रागा जोंनाङालै दा गावनाव फैबा सोंबानो जाबाय। अब्लाबो मानो बिदि थांनांगौ बेलाय? नों जेबो सानबाय थानाङा दे बिमा। खमसे खम न'आवथ' फैग्रोनो हायोमोन। मानो थांलायखो दे? गिनाय होननायानो गैया बे गथ'नाव। जागोन दे आफा आं बांद्राय गोबाव खालामा आं थांगासिनो। नों आंखौ नेफैनाङा आफा आं गावनो हारसिं थांगोन दे। बाय आफा। एन्टनिय' जोंहानि आफाया फन हरदोंमोन आंखौ। आं दिनैनो थांनांगोन न'आव। नों न'आव कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबायना दिनै नों जोंहानावनो थागोन होननानै। एटलिस्ट आइजोंथ' एसे सम बारहो। आइया नोंजों रायलायनो नोंजों सम बाबेन होनोसो नोंखौ लिंहरदों। जों थाबैनो जापानाव थांफिननांगोन बेनिखायनो आइजों एसे टाइम स्पेन्ड खालाम। अब्लाबो जेबो नङा दे आं नोंखौ न'आव दोनहैगोन ना गाबोन। बिदि नङा आं एसे गोजाननिफ्राय आइमोनजों एसेसो सम बाबेन होआबा बोरै जानांगौ जाखो? नोंसानि आइजोंथ' आं रायलायखागोन। प्लिज एन्टनिय' नोंनि खोथा मथेथ' आं सोलिजोब्बाय। बेबाराव आंखौ न'आव थांनो हो। अके आइया सिथ्लायाव जिरायनानै दं रायलायहैथां। जागोन दे। जोंलारि जिराय। औ थां जिरायहै। थेंक इउ। नोंसोर रायलायथ' आं दसे उनाव फैगासिनो। जोंलारि औ जापानाव थानानै मोजां मोनदोंना? बिदिनोसै थेवबो न' बायदिलाय बहा जानो। होमबालाय माथो न'आवनो थाफैदो। आंथ' नोंखौ जापान गारनानै न'आवनो थाफैजानो लुगैखाबाय। नोंसो मानिया आंनि खोथाखौ। नाथाय गावनि सिमांखौ सुफुंनो थाखाय गोजानावबो थाहैनांगौ जायो। माखासे सिमाङा न'आव थानानै जाफुङा। बिदि होननानै गोजान गोजान थानोसै नामा नों न'निफ्राय जोंनिफ्राय? जों नोंसोरनि मोजां मोनलायनायखौ राजि खालामबाय। थिग बेबायदिनो जोंनि खुसिनि थाखाय नों बेवहाय थाफैदो। जापानाव दाथांसै। मा? आंलाय बेखौनो लुबैयो। एन्टनिय'आथ' बे न'खरनि देरसिन फिसाला हिसाबै बेहा गोबां दायथ' दं। बेनिखायनो नोंसोरखौ आं बेवहायनो थाजानो लुबैयो। मा आंखाल दं जोंहा न'आव? गासैबो बुस्थुखौनो जोंहानाव मोनजोबगोन। बेखौ आं मिथिगौ नाथाय आंहाबो गावनि मोनसे सिमां दं। बे सिमांखौ आं सुफुंनो लुबैयो। दे मोजांनि बाथ्रा। बानलु बेदां मा जाखो? आं आंनि आखाइजों बानायनाय फ्रेन्च फ्राइज लानानै फैदों। जानानै नायलाय। मानो बेफोरबायदि खालामबाय थानांगौ नोंलाय? क्लास गैया नामा नोंहा? दङ। बेनि सिगां नों बेखौ जाग्रो। अके। आच्छा सिखिरि जोंलारिनि खौरां मोनदोंना? औ आं फन हरदोंमोन सहैबाय बिसोर। मोजाङैनो मोजां। आच्छा मोजांनि खोथा होमबालाय। थेंक इउ। जेब्लाबो बरायबाय बानलु बेदां। खालि जोंलारि। अब्लाबो आंबो फावसायनानै थाया। नोंखौ गावनि खालामखागोन। आवसो देलाय नों फट'खौ हायोबा डिलिट खालामदोलाय।
मोजां मानसिया बेफोरबायदि खालामाथ'। आं मानसिया गाज्रियानो दे। आं गावखौनो गाज्रि होननानै साननाबो लाबायानो। होमबाबो आंनो फैसा नांथारगौ नोंसोरनिफ्राय। नोंसोर गुवाहाटियाव थांनानै हिनजावफोरखौ थगायनाय इन्जय खालामहैयो। बे खोथाखौ जुदि हाफाङा मिथियोब्ला नोंखौ गोथाङैनो नोंनि गोदनाखौ अरफ्लंनानै जु थै लोंगोन हाफाङा मिथिबाय? बेनिखायनो मोजाङै मोजां आंनो फैसा होनोबा हो। मैया अननानैसो आं नोंसोरखौ फन खालामाखै। नाथाय दिनै अनलु अनला गैया। आंनो फैसाखौ दिनैनो नांगौ आरोखि। बेफोरबायदि खामानि मावदावबा बेफोरबायदि लाइनावनो थांबाय थागोन नोङो। बिदि मानसिखौ ब्लेकमेल खालामनो हामालै दावसे देलाय। आंखौ बुजायनाङाहाय, बुजायनाङा। निउसाव होजागोनबो आंजों रखरा। बेनिखायनो फैसा होनोबा होसो। आरो नारजि, नोंना गाज्रि दिन सोलिगासिनो। मा गाज्रि दिन सोलिलायखा आंनालाय? नोंनि गाज्रि दिना माबासिम थागोन, 2028 सिम थागोन। मा गोदाव सोराव बाथ्रा बुङोब्रा? मानो होननानै बुङोब्ला नोंनि डेट अफ बार्थखौ आं मोजाङैनो मिथिगौ ना। बेनिखायनो आं मिथिदों आरोखि। नोंनि राशिखौबो मिथिगौ आं। दा नोंनि नामा नारजि बुदां नालाय एनखौ लानानै फार्स्ट आखरनि नामा एन, आंना बिदिसो होननानै दासान। नामाथ' दानो दोनब्रबबानो नोंना, नोंनि नामखौ दानो थल्ल' दोनबा हंल' दोनबा दानो नोंनि नामा ओइस जालायगोन। होमबानो बे राशिया नोंनि अरिजिनेल राशि बे नङा। गोबाङानो नामखौ लानानै राशि सानो। बेनिखायनो राशिफोरा मिलाया, मिथिबायना? खारन मानसिफोरा फुल नामफोरखौनो गावनि अरिजिनेल राशि साननानै लायो। नामखौ गणना नायनानै दोननानै बै राशिजों मिलायबाय, मिलायाबा दोनब्रबलाबायनाय नामजों राशिजों मिलायखायाहाय। गोदाव सोराव राशि रुसिलै। खरा गाज्रि जाबाय नामाब्रा नोंनालाय? नोंनि नामजों एन आखर नालाय नोंनि राशिया मा जागोन दे बुंलाय? वृश्चिक राशि होननानै हमगोन नङा होमबा? आसलथे बे नामाबा नों सायाव अरनानै जेरै नारजि बुदां दोनदोंमोन खोमा, नारजि दाखालि जोनोम जानायखाय। आं इन्डियानि ज्योतिषी साइनबो मिथियो आरो आङो बाहेर हादरनिखौबो मिथिगौ, मिथिबाय? बाहेर हादरनिफोरा बांसिन मानखौसो हमो। मान्दाव जोनोम जादों बै हिसाबैसो। आरो आंनि बुंनायखौ फोथायाबा मानिनानै नाय। नामनि राशिजों बांद्राय जेबो मिलायजोबा। नोंनि खोथाखौ खोनासंनो हालालै आङो। मा गोदाव सोराव बुंबाय थायो? नांगौबा फैसाखौनो लादोलै। आं सिगाङाव राशि रुसि बुंबाय थानाङा। बेनि खोथाखौ दाला रायजोफोर। ओरैनो गोसो जाबानो बखिलाबायग्रा जाबाय बियो। आयौ बाला, आं बखिदोंहाय। आयौ मोनथियाखै। नोंनि राशिया कुम्भ राशिसो, मिथिबाय? सनि नांनायनि दं। नोङो 2028आवसो मोजां जागोन। नोङो हाफांजों बायदिसिना बुंजाना खरानो गला जागोन। नोंनि खामानिफोराबो मोजाङै सोलिया जागोन, मिथिबाय? गोदाव सोराव। दाहाय हरगोन आं फैसाखौ। आल्लाहा दुगाथार हाफिया। नोंसिनि खर'खौ गला खालामनानै नोंसिनि फैसा लागोन आं, मिथियाखैबा? नैबे दावसे देलाया मोनसे नङा मोनसेजों जायाखैबा गुबुन मोनसेजों थाल खालामबाय थागोन। फैसा माबागोन, एरख'गोन। बिनिफ्राय उन्दै गथ' दुखियाफोरखौ फोरोंगोन। नांगौबा गावनि उदैखौनो राननानै थागोन आं। ना मा होनो रायजोफोर? आच्छा बादालि, आं बिफा बोराय मांथाखौ एसे एग्रांना फैनि। आयौ हाबाब, मानो एग्रांनांगौ दे? माने खबर लाना फैनिब्रा। हिनजावा खारबायनो लैखौ गारनानै, बेनिखायनो एसे खबर लाना फैनि। मोजाङै दंना गैयाथाय? दा नोङो बेखौनो नांलायनाङा आरो। आं नांलायालै, गावहासो एग्रां लाग्रलाबायो बोराय मांथाया। दे जेरावबो खारनाङा, थाबाय था। आं बिफा बोराय मांथाखौ एसे खबर लाना फैनि। आयौ हाबाब, बिफाजों नांलायहैगोन नामासै बेलाय? आं हले बे खर' गाज्रिजों रायजो जानो हानाय नङाहाय। आं आंनि फिसाखौ लानानै दिनैनो खारगोन। आं थाया बेजों। नंनायनि नङिनि जोंहासो दुखु जालाबायो। मालाबा फिसालाखौनो गाफ्लेफ्लांगोनसोहाय बियो। बेनिखायनो आं खारगोनहाय मासथिनि। रायजो जाया आं बे हौवाजों। बारु थाइबानि लारु, मोनसे खामानियाव थांनांगौ गोनां जाब्रबबाय। आं थांथ'नोसै नामा? नोंसोर थादो। बिदिखि जायो फिसाफोरजों बेरायनो फैनाया? फैफेरा गोबावजों खेबसे फैलायबाय आरो बेखौबो गारनानै थांनो ओंखारलायबाय। फिसाफोरा मा सोलोंगोन नोंनिफ्राय? आरे नोंसोरनि उदैखौ सुफुंनो थाखायनो आङो खामानियाव थांब्रबनांगौ जायोब्रा। नांगौबा
सानसेयाव बोथिसेफोर जानानै साननै सानथाम राननानै थागोन होमबाबो एसेबां हाखु दाखु खामानि मावनानै होनांला जोंनो जेराव मेरावनो थांब्रबलाबायनो नागिरगोन मागोन हा गोबावजों खेबसे फैनायावलाय मानि लस जानो नोंहालाय गथ'फोरा नोंखौ बिफाजों बेरायनो लुगैयो होननानै लानानै फैलायबाय हनै दाथ' गरम नालाय दुगैनो थांनोबो लिंगासिनो एक'लेन्डआव बेफोरावबो लांनो हाया जानाय लोंनाय बेरायनायावसो दसे थाथ'लाय हा मानो थांनो ओंखारबाय थायो उफाय गैयालै खामानिनि गलाम गोजासोना जों खामानियानो मानसिखौ मा खालामो नङा होनबा गैया थांनो मोना जोंजों थानांगोन आच्छा बारु थाइबानि लारु दे जाखांसान्दि थागोन आं गैया बिदि गैया न'सिम थांथारनांगौ न'सिम दोनलांथारनांगौ जोंखौ आइला जामाइला आइसे अख्रा जाखोब्रा हांग्रि मोनदियाला दाथ' जारला जासिगोन आंहा गावसो देलायनो फैसा हैनांगौआ टा मा होनखो जोंलारिया दा फैगोन होननानै बुंदों नुबायना दाबो फैया रागा जोंनांगौबा आंसो लायगोन दा नांथ'ला दे मोजांखौ सान जोंलारि आइनि सायाव फोथायनाय लाखि आं थांदोंमोन लामा ससेयावनो जोंलारि आइया बुंहरबाय नांथ'ला दे होननानै बेनिखायनो फैफिनबाय आं साननो गोनां बाथ्राहाय मानोबा लिंहरदों मानोबा लानानै थांदों गोदोबो बायदिसिना खालामखांबाय नोंहाथ' निमाहा खेबसे बिबानो मानसिफोरखौ निमाहा होयो बेनि थाखायनो मानसिफोरा सोलो मोनो बानलु बेदां मा खबर मोजाङैनो दं आं नोंलाय आंबो मोजाङैनो दं मानोबा फन खालामदोंमोन बानलु मा फन खालामनो मोना नामा गोसो जाबाय नालाय फन खालामबाय दे रागा जोंनांला बुजिबाय आच्छा जोंलारिया न'आव थांदों लोगो मोनदों ना मोनाखै नोंलाय जोंलारिया न'आव फैदों माथो आं जेबोखौनो मिन्थिया एन्टनिय'जों थांदों नंगौ औ आं नोंखौ लोगो मोनबाय बायदों खोमा होननानै सानदों आरो नोंथ' मिन्थिखायो दा जोंलारिखौ एन्टनिय'नि न'खरनि मानसियानो मा खालामनायमोन बेनिखायनो हायोबा एसे थाल ला जागोन दे जोंलारिमोननि न'आव थांगोन दाहाय थेंक इउ मानि थाखाय ओरैनो बानलु बेदां आं मिन्थिखायो दे नों जोंलारिखौ मोजां मोनो बेनिखायनो नों आंखौ थिनहरदों नोंनि थाखाय आं बेफोरखौबो मावनो राजि नाथाय आं सानो आं जेरै एन्टनिय'नि थाखाय दुखु मोनदों नों जोंलारिनि थाखाय दा दुखुमोन आसा खालामो थाबैनो नोंनि जिउआवबो सोरबा मोजां मोननाय सिख्ला फैगोन ओइ अमा राजा बहा दं माबार फैलाय बे दाउसो देलाय आंनि खर'खौ जाबाय दङलै आरो दा माबा रासि थुसिसो नायग्रा जालायलांबाय बेनिखायनो थाब फैलाय मानसिया बहा थांनो नागिरदों खामानि मोनसे दं मा खामानि साइडनि खामानि थाथ' दे आं दिनै थाबनो फैगोन बा बोरै थगायदों कुटार सोंबाथ' आंनो खोन्थाखानाय नङामोन बेनिखायनो आंबो दाना रागाजों सोंला गुरै जेबो मिथिफ्लायै जाफ्लागोनसो आं बेनिफ्राय नोंनि खिथु थांनानै नायगोन आं नोंहा दाउस्रि देलायजों मा जाखुमालायदों दाउस्रि देलायाबा आंनो खिन्थालायाना र' आंखौ मानो लिंना लाबोफादोंहाय बेवहाय आं बारा बुजियासै नोंलाय मानो बुजिनांगौ जाखोबाल थाइजौआव फिथाइ थाइबेसे दं बेखौ दासानबाल थाइजौनि फिथाइया गोखैना गोदै बा बेखौ माब्रै मोनजागोन बेखौसो नायनांगौ मा थाइजौ थुइजौजों रुजुलाबायो आं मिन्थिया बेफोरखौ नोंबा मानो फैदों खोन्थालाय मा जादों आयौ बाला ओइ नोंना रासिया माहाय आंनि दुम्फाव नामखौ लायोबा आंना नामजों लायोबा आंना मिन रासि जायो खिन्थु मानखौ लायोब्ला सिंह रासि थारिखआ 1 तारिख आगस्टनि आयौ बाला सिंह रासिबो रासि आरोबाव 1 तारिख बाव बाला ओइ मोजां जाथारगोनहाय नोंनि लाइफआ देनां नाथाय दा बिराद खस्थ' जागोन नों सिख्ला समाव ओइ नंगौना नङासै नंगौ बिराद पावारफुल रासि बाल 1 तारिखफोरा 1 तारिख 10 तारिख 19 तारिख 28 तारिख आरो 6 तारिख 15 तारिख आरोबाव 24 तारिखफोरा बिराद पावारफुल जानो नागिरो मा तारिख थुरिख खोनासंबाबाय आं नंगौखौसो बुंदों दा ओमफ्राय 6 तारिखफोरनाथ' खुसियाथ' गावसिनावसो फैखायो आगजिरिफोरा फैसाफोरा 6 तारिखबाबो 1 तारिखजों हास्लाबा 1 तारिखनि माइन्डफोरा देन्जार मोजां जाखायो जानला मोनला होनबाय थानाङा इयाव आंहाबा बेसे खस्थ' जानांदों रुलफोर फल' खालामा नालायथ' खस्थ' जानांदों नों 1 तारिखआव जोनोम मोननाय नालाय नोङो सान ओंखारनाय लोगो लोगोनो नोङो मानसिया सिखारनांगौ ओमफ्राय जेब्लाबो गस्ला साफा सुफा गाननानै थानांगौ जेब्लाबो फ्रात फ्रित देलायनानै ओंखारनांगौ मानसिफोरा वाव होननाय बायदि नोंनालाय मा तारिख आंना 2 तारिख
माने मुलांथ'आव गोग्लैयो जोङो 2, 11 बि थारिखनि मानसिफ्रा 2आव गोग्लैयो 2 थारिखनि मानसिफ्रा 15 दिन मुदाव 15 दिन मुद मोजां दसेनो मुद मोजां दसेनो मुद गाज्रि दसेनो खें रागा जोंगोन दसेनो मोजां जागोन मानसिफोरखौ हेफाजाब खालामनो लुबैगोन बुंनोबो हाया अखाफोर नालाय अखाफोर दानसोरांबा जोंनि मोखाङा बिराद मोजां जायो अम्बासिबाथाय जोंनि मोखां जोंनि साननाय हनाया बोरैबा बोरैबि जायो जोंखौ बुजिनो थान जागोन मा होनलायबाय थायोहाय आं बेफोरखौ बुजिलायलाङा आं बुजिनो 1 थारिखनि 6 थारिखनि 3 थारिखनि बिराद खिन्थाबाय आं दा नै फ्रियावनो नोंनो आं माबानि नोंनि दुश्मन नाम्बारानो जाहैबाय 8नि दुश्मन नाम्बारानो जाहैबाय 8 बिदि होननानै बुलायनाय थैलायनाय बिदि नङा आरो नोङो 8 थारिखआव माबाफोर खामानि मावनो लायोबा खामानिया बारा जानाय नङा नोंना 8 थारिखनि लोगोफोरजों लोगो जायोब्लाबो बांद्राय मोजां बन्डिं जानाय नङा आरो बेनिखायनो 8 थारिखनिफ्राय गोजानाव था नोङो ओमफ्राय 3 थारिखनिफ्राय 3 थारिखनिफ्राय 6 थारिखनिफ्राय गोजानाव थानांगौ लायखिया 3जों 6जों नोंनि बुंनाया सैथो नंगौना नङा आंनि बुंनाया सैथो नामा मा मिथिगौ आंलाय कालकुलेटसो खालामनानै दिहुनदों दा गासिबो डेटआव बायदानो मोजां गोजा नाथाय माखौबा मानिनानै सोलिनो रोंबाथाय बाबो लथाय नांखाजोब्बाय आरो दाउसो देलाय आयौ बाला नाजि बुदां फैमारबाय आरो नों आच्छा दुम्फावखौबो लाबोफादों नामा नों दुम्फावाबो मिथियो नामा बियो जेबो मिथिया नोंसोर आंखौ बुथारखुमानो हागौ खोमा होननासो लाना फैफादों आं थोद ओमफ्राय फैसाखौ लाबोबाय ना औ लाबोबाय गारियाव दं आंलाय जेबो मिथिया दे आं फैफादोंल' नाजि बुदां बेसेबां फैसा लाबोदों नों आं जेसेबां बिदों बेखौनो लाबोदों आरो बेनिफ्राय जेबो बिबाय थानांला दै बिराद गाज्रि बेफोरबायदि आखला नोंनि आखला मालाय मोजां मालाय हिनजावजों हटेलाव थाहैनाया गुवाहाटियाव आच्छा लांफै गारिनिफ्राय नारजि बुदां नों 5 थारिखआव जोनोम जादोंमोन ना आरो रासि नायलायनो ओंखारबाय नामा माने 5 थारिखआव जोनोम मोननाय 14 थारिखआव जोनोम मोननाय आरो 23 थारिखआव जोनोम मोननाय मानसिफोरा मुलां 5 जायो नालाय थ' बिसोरहा बिराद मोजां नाम्बार स्ट्रागलिं नाम्बारबो मोजांबो इनस्टिटिउसन आं मिथिला बे पावारा बिराद मोजां जायोथ' बिराद मोजां रिजाल्ट मोनो 5 थारिखआव जोनोम मोननायफोरा लासैनो आरो बिसोरना जेबो आनलाखि नाम्बार गैया गासैबो नाम्बारानो मोजां 1 निफ्राय 9 थारिख गासैबो मानसिजों लोगो जानानै थानो हायो जेबो नाम्बारा बिसोरनि थाखाय खहा जाया आरो 5 थारिखनिफ्राय जेरै नों नारजि बुदां नों बेफोरबायदि बुंनायखौ गारगोन ना बालां 2 थारिख नालाय 2 थारिखनिफ्राय 7 थारिखजों मिलाया थिग बेबायदिनो बुहुदजों मिलायलाया ओमफ्राय नोंहा मालाय बयजोंबो मिलायो नों आलु गुथि मानसिया नों आलु गुथि दैद गोदाव सोराव मा जालायदोंहाय नुबायना बे दाउसो देलाया नंनायनि नङिनि नाम्बार मिलायलायबाय थायो बोरै जाबावगोनथाय बे मानसिया नङा माबा रासिल' मिलायलायबाय थायो नुबाय बियो 5 थारिखनि बेना जि मोजां डेटआव बायदा मालाय जेबो नाम्बारानो बेनि थाखाय आनलाखि गैया गासैबो नाम्बारानो मोजां बेनि थाखाय गोदाव सोराव दुम्फाव नोङो दाउसो देलायजों फैफानायनि जाहोना मा बेसो लानानै फैफादों आंना जेबो एक्सट्रा जाहोन गैया ओरैनो बैथिं थांनि फै होननानैसो लाना फैदों आंखौ आच्छा दाउसो देलाय ओरै फैलाय बुं नों दुम्फावनोबो खोन्थाबाय नामा सैथो बाथ्रा बुं खोन्थायाखैहाय आंलाय मानो खोन्थानांगौ जाखो दे आच्छा फैसाया लानानै थांफै आरो बेबारनिफ्राय आंखौ डिस्टार्ब दा खालामसै अके माबा फैसानिसो खोथा बुंलाबायदोंहाय बोरैबा आंहासो दा गेजेराव जाम्ब्रवाबानो जाबाय हाफाङा मिथिबाथ' आंखौसो रायगोनहाय आयौ गिलु बालुनो बिसोरबा मा मावखुमालायदोंहाय आं दा बोरै मिथिनांगौ दे दुम्फाव थौदे थांनोसै नों नारजि बुदांजों मा डिल खालामखुमादोंहाय जेबो खालामाखै जाम्बि गिना बेफोर बिजनेससो थौ थांनोसै बाबै एफा सान्दुं गोसायाव थफ्लायाव मा लाबोदोंलै फैसा थफ्ला नामाब्रा बाथामिस आच्छा अबेनिफ्राय फैखोलै मानो नांगौ नोंनोलाय मानो नांगौ दाना माथो नोंलाय माबा माबि नायखांग्राबो जाबायबालाय देलाय आंनिखौ नायखांलाय मा थारिखआव नोंना 22 थारिखआव जोनोम जादों आं होमबालाय
सारि गोग्लैगोन आरो नोंना 4 थारिख ओमफ्राय 22 थारिख आरो मामोनलाय 13 थारिखआव जोनोम मोननायफोरा सारियाव गोग्लैयो मारै सारियाव गोग्लैखो आंलाय 22 थारिखआव जोनोम जाबाय नालाय 2 दाजाब 2 सारि जाया होमबा आच्छा दे खोन्थालाय नोङो ना दुनियानि जिद्दिहाय मालाबा सानना सानदोना माथा गला जालाबायगोन नोङो ओमफ्राय गावनि गोसोनि खोथाखौथ' खोन्थानो रोङा थं गरथं सिदा सिद्दिखा नोंहा मालायखौबो सिदा सिदा बुंनायखौसो लुबैयो गावबो मालायनि सिदा सिदाखौसो बुजियो गेंग्रा गेंग्रि जेबो बुजिया नोङो बिदि बात न' बकवास बाल नोंना ओमफ्राय खस्थ' खालामबाबो खस्थ'नि फिथाइखौ मोनजाया नों थाबनो इयुनावबो मोनजानायसो नङादां नों अप्पावै नंगौ नामाब्रा माथो खस्थ' खालामबाय था सान्दुं गोसा माने हालेवबाय था बेबो मालाबा माइयानो जाजाबावनाय नङा नोंना ओरैबायदि दुखुथिया जागोन नों माबाफोर उपाय नामाब्रा उपायखौसो आं खोन्थानो हायो जानला मोनला फैसा हो होमबासो उपाय खोन्थागोन आं बेसेबां नांगौलै बे ओरैनो बुंदों नामा उपाय नांगौबा आंनाव सों होमबासो खिन्थागोन आं नों मा खालामबा मोजां जागोन मा लाइन फरायबा मोजां जागोन खायसे मानसिफ्रा सिंगार जानांगौआ इन्जिनियारिं खालामहैफ्लांनानै जालालाय आरो खायसे मानसिफ्रा एक्ट्रेस जानांगौआ एकदमबारे दखान होना लानानै जेबोखौनो जाला खायसेफोरा दखान होनांगौ गय फाथै इजोंनो माहाजोन जानांगौआ मास्टार साख्रि मावनानै बिथिंबो जाया जाहैयो होमबालाय आं मास्टार मावगासिनो दं आं मास्टार जानो समायदोंना समायाखै मास्टार जाजायाथ' नों इन्जिनियार जानांगोन बिजनेसमेन जानांगोन टेक्न'लजि लाइनाव थांनांगोन सरकारि साख्रियाव मावनांगोन प्राइभेट स्कुलाव मावबाय थाबा नोङो जाम्बा लला लुरग' थरग'ल' जाना थाबाय थागोन नों नंगौ नामाब्रा मा मोजां खोन्थाखैलै आंनिखौ दाबो नों जेसेबां खस्थ' मावा मानो लासैसो फिथाइखौ मोनजागोन मालाया एसे थाब मोनजाबाबो नों मोनजागोन माला बोराय हद'बासो मोनजागोन नों फिसालाफोरनि सायाव मा होनाय जादोंब्रा बेनोसै जोबथ'बाय बाप्पावै नंगौना नङालै बिनि खोथाखौनो लायो नामा बे मानसिफोरखौ सिगियोसो आंनालाय माथो मिलायदोंलै नंगौ नामाब्रा एबा खस्थ' मावबाबो जेबो मोनाखै प्राइभेटाव मावगासिनो दं आङो जेबोखौनो मोनाखै साला बिजनेसखौ मावसै नामाब्रा गय दखानखौनो होनसै नामाब्रा दावसे देलाना मोजां सोंफिननांगोन बे आंनो बाख्लासो खोन्थादों मानोबा लिंहरदोंमोन मेडाम औ खोथाया एसे सिरियास बेनिखायनो मोजाङै खोनासं मा मेडाम बे जोंलारिखौ लामानिफ्राय बोरै हाथायनांगौ एन्टनिय'नि जिउनिफ्राय बोरै बोखारनांगौ बिसोरनि दायित्वखौ आं नोंसोरनो होनो सानदों नों जेबो जिंगा दासि मेडाम बे खामानिखौ ओरैबायदि साफा मावनांगोन जाहाथे एक्सिडेन्ट नङा आरो खुनु जबरदस्ति नङा बेफोरबायदि हिसाबै आंनाव मोनसे प्लान दं मेडाम औ बुं जों बिथांखौ बेमार खालामनो हागोन माब्रै बिनि जानायाव मुलि होनानै लासैनो बेखौ बेमारि खालामनो हागोन माथो मोजां आइडियाखौनो होबाय बिदिनो खालाम होमबासो मोजां जासिगोन बेखौ ओरैबायदि बेमार खालाम जाहाथे डाक्टराबो फाहामनो हायै बायदि अजा बेजारा फाहामनो हायै बायदि जागोन मेडाम थां होनबालाय दिनैनो दानिफ्रायनो लाहार फाहार खालाम ओंखाम संग्रायाव नाहैथां ओंखाम संनाया जादोंना जायाखै रुवाथिना जागोन मेडाम जोंलारि बे बारावखि नों गबावगोन बोलोजों नङा सोलोजों खायदा खालामनानैबाबो नोंखौ एन्टनिय'निफ्राय गोजान जाहोगोन आं